नायल' जाल' सासेल' हिनजावखौ आं दोनलांनांगायस्लायनो हायो दुखुनांथाव मोनलायलांबाय आङो नै नायल' जाल' सासेल' आंनि हिनजावखौ आं दोनलांनांफिननायसैलाय नै बर'दिन जानो फैदोंमोन रंजा रंजा थादोंमोन मिनि खुसि थादोंमोन दा सोरजों मिनि देरबावगोन सोरजों रायलायबावगोन जालायबाय आंहा दुखुनांथावा बेसो आयै नै थफ्ला थफ्लि लाबायनो हाबा लोखि सना दावदै नै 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 नायल' जाल' सासेल' हिनजाव बेखौ दोनलांफिननांगायसैलाय हस्टेलावहाय सोरजों मिनिबावगोन सोरजों रायलायबावगोन आंलाय गान्दु गोबा गोबा थानांगौ गोनां बोथोरा सफैलायबाय आंहा ओरैबायदि दुखुनांथाव सैबाय बिमा सैबाय नै लोखि सना सैबाय दा सैबाय दा बिमा दा खुसि खुसि थादोंमोन जादोंमोन खिदोंमोन सानैजों खिलायदोंमोन जायगा दाबसेयावनो सानैजों हासुलायदोंमोन जायगा दाबसेयावनो दोनलांनांगायस्लायनाय हाबा लोखि सना दावदै ना लोखि सना दे दे अखा नायनोसै दे फायखाना फांबोनो दे दा हस्टेलाव दोनलांफिननाय जासिगोन जोङो ओमफ्राय हिनजावखौहाय आङो नै दा ओंखारबाय आरोखि ना हिनजावा नै नै थांनाय जासिगोन थो मामि थो दायो जों थांनायसै नै हिनजावखौ आं दोनलांनायसै नै गाखोबाय हिनजावाबो गाखोसिगोन गारियावहाय ओमफ्राय सिन्था खालामबाय थादों आङो हरसे उन्दुलायाखै सानैजों जालायदोंमोन थालायदोंमोन बिसिना मोनसेयाव उन्दुलायबाय थादोंमोन बर'दिननिफ्राय लानानै दा दिनैनिफ्राय गैलायलाय आरोखि ना मास मोनसे मोननै मोनथाम मोनब्रैया आलादा जानायसैलाय बेबा बबाव थायो मा जादों मा लोंदों आंबा बबाव थायो मा जादों मा लोंदों हौवा हिनजाव माने गावस्रालायथ'नाय जासिगोन आरोखि ना गाइसमोन थ' अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेबायदिनो मोजाङैनो आबादारि ने लेखा गोरों हिनजाव लाब्लाबो बिदिनो जायो नायदो नै आखानो लेखा रोङि जाम्बि बियानो मोजां आरोखि खुदै गग्रायानो ओमफ्राय लेखा गोरों सोरखार हिनजाव लाब्लाबो बेबायदिनो हौवा दाबसे हिनजाव दाबसे दा थांनायसैलायनो मालाय गथ'फोरजों दावराव जालायनांबाय थानायसैलाय आंनि हिनजावा नै नावजाय बिमा रैसे बाय लोगोफोर बाय ने बिमा ने हौवाफोरखौसो बायो आं बाय थांनाय जासिगोन बाय दोनथ'नोसै मा खालामो होनदों बिमा मा खालामो